दलगाव जे समबाय समिति बिसोरनि हेडक्वार्टारा कौपाटी जिहेतु बिथांमोना मा होनगोन बेखौ सनालि जयन्ती खुंदों बे हिसाबै आङो बेनि जायफोर फाउन्डार्स लोगोसे बिनि एक्स जायफोर बारग'लांबाय आरो बर्तमान कमिटिनि आफादगिरि नेहाथारि सेक्रेटारिफोर दं मेम्बारफोर दं आरो जायफोर शेयार हल्डार्सफोर दङ आं बिथांमोनखौ बयखौबो आंनिफ्राय रोजा रोजा मा होनगोन बेखौ कनग्रेचुलेसन जासिदों जिहेतु बिथांमोना 50 बोसोर खोब मोजाङै बारहोबोनानै दिनैनि बे समखौ मोन्दों बे मोनसे गौरबनि बिखय आरो आंबो दिनै बेवहाय बाहागो लानो मोनबाय बे हिसाबै आं खोब गोजोननाय मोन्दों। दलगाव समाजनिफ्राय जों नुनो मोनबाय दिनै नोंथांनि माजबात काउन्सिल गोबां माने बिस्टिजा हाबनो थांगासिनो दं आरो जों थारैनो मिथिबाय नोंथांनि बायदि एपइन्टमेन्ट होनाय बायदिनो जाना फैबाय। आंथ' खोब गोजोनदों मानो होनबा आङो 2005निफ्रायनो आं पार्टियाव दंमोन 2003आव जिहेतु बिटिसि जादों बिटिसि ओनसोलाव बे एरियाया 2003आवनो हाबदों किन्तु हाबदोंब्लाबो बिथांमोना बिटिसि इलेक्सनाव बिथांमोना बिटिसिआव भट होयो आरो एमएलए जेब्ला फैयो एमपि जेब्ला फैयो बिथांमोना एकदम दलगाव समस्तिनि असेल आरो मा होनगोन बेखौ पार्सियेल मोनसे पार्ट जिहेतु बिथांमोना बेवहाय भट होयो भट होखांनानै बिथांमोना खिन्थु एमएलएफोरनिफ्राय जिबायदि अनसायनाय मोननांगौ आरो सरकारि टेकनिकेलि जे खामानि दामानि बेवहाय गोबां खस्थ' मोनो आरो आं बे खोथाखौ गोदोनि 2005 लोगोसे जेब्ला आं एमएलए जाबाय 2016आव बेनिफ्रायनो आं मिथियो आरो ओंखायनो आं गोसोमोन बिटिसिनि बेखिनि एरियाखौ बोरै माने जिहेतु माजबातआ लास्ट समस्ति बोरै सोफानो हायो आंनि मोनसे सेस्टामोन आं बिदिनो मोनसे रेकमेन्ड होदोंमोन जोंनाव बिनायलाय खिन्थु दिल्ली मेसें कर्टआव इलेक्सन कमिसनासो मावो अब्लाबो आं रेकमेन्ड होनाय बायदि जानायखाय आं खोब गोजोननाय मोन्दों आरो दिनै आं खोब खुसि ओंखायनो दिनै बे खोथाखौ आं रायजोआबो फोरमायदों आरो दा बेनोथ' बिथाङा जों ओरैबायदि नुयो बिथांनाव जेबो दम गैला माने बियो मालायनि सायाव थानानै बारलांनो नागिरनाय दा दिनै बिथाङा गावखौ एनडिए बुङो खिन्थु एनडिएनि बिबानगिरिफ्रा जों हारसिङै इलेक्सन गेलेगोन होनना बुङो बेथ' आरो मा थाबावखो नङा होमबा बेवहायनो बुजियो जे बिथांनि सहाय गैयाब्लाबो माने बिथांमोना सोलियो बेनो प्रमान जादों बेनिफ्राय प्रमान जायो जे दिनैनि दिनाव इउपिपिएल दोलोआ एकदम दुरबल जामारबाय जों जाय खोथाखौ सानफ्रोमबो मेल मिथिङाव बुंबाय थायो आरो एकदम बेटि बिथांमोना गैला दुरबल जाबाय जोंथ' एकर्डनि सायाव अरायबो बुंबोखादों जे बे एकर्डआ माने जिबायदि जानांगौमोन जायाखिसै होननानै दिनै एनडिएफोरनि मुङाव जिहेतु मोनसे एकर्ड एनडिएफोरनि मुङाव एकर्ड जासेयावबो दिनै बिथांमोननि केस जोबाखै रिहेबिलिटेसन जेरैबायदि मोननांगौ बे मोनाखै न'खराव जायफ्रा मार्टियार्स जाबाय बिथांमोनाबो जिबायदि एक्सग्रेसिया मोननांगौ मोनाखै दा बेफोरखौ नायोब्ला माने माबायदि सान्थि निस्सय बयहाबो सोंलु मोनसे जागोन आरो जिहेतु पिसआव फैनांसिगौ होननानै बयबो एनडिएफनि मोनब्रै गटआ इमान बिसासाव बिथांमोना गावसोरनि अस्त्र सारेन्डार होननानै जिहेतु बेवहाय फैदों खिन्थु दिनै बिथांमोना जिबायदि बेनिफ्राय अनसायनाय मोननांगौमोन गाव दिनै दैदेनदों गाव दिनै सिफ जानानै सालायदों सालायनाय हिसाबै जिबायदि बिथांमोननो अनसायनाय होनांगौ बिथाङा बेखौ होनो हायाखै फैला जादों आरो बेखौथ' मा बुंनो आं खोनानानै गोजोननाय मोन्दों आंनि डिउटि हिसाबै आं मावबाय थायो जिहेतु रायजोनि खामानि मावनो ओंखारदों रायजोनि सुखु दुखु आं सानफ्रोमबो थाफानो नाजायो जुदि बेखौ थारैनो रायजोआ बाख्नायदोंबा मोजां मोनदोंबा आंनि थाखाय जथेस्थ' बेयो गिदिर बाथ्रा आं अरायसम बिदिनो मावलांनो नाजागोन आरो